गुजरातनिफ्राय आसामाव थांगासिनो दङ थाबायनानैसो 9 जन। गारि मोनासै माथो, लामाफ्रावबो जेबो बास मोनासै। दहाय 2:30निफ्राय थाबायदोंमोन, उफाय गैया, थाबायाबो माथो खालामनो। नै गुजरातनि लकेसनफ्रा। आसामसिम हान्थिनोसै गुजरातनिफ्राय। गुजरात बद्रा, डिस्ट्रिक्टआ बद्रा, गासिबो चिरां डिस्ट्रिक्टनि गोजा। आंना बिजनि माबानि कुमारसालिनि, ओमफ्राय नैबेयो बिजनि मंगलियाननि, ओमफ्राय रमारिनि सानै दं, बङाइगाव रमारिनि, ओमफ्राय बिजनि मंगलियान सेवराबारिनि साथाम दङ। सान्दुं गोसाथार, मा अबस्था जाबाय मानसिफ्रा, गोलोमफ्रुजोब्बायलै माथो। 22 दै थाबायनांगौ, आथिंफ्रानो आदै ब्राव मोनजोब्बाय नो। जिउआल' बारग'थोंसैलै ब्रमोन, ओंखाम उखैनायफोरखौ जेबो सानला। पुलिसफ्रा लामायाव लाखिदोंमोन दहाय बद्रायाव, माबायाव गुजरातआवनो लाखिदोंमोन आरो, ओमफ्राय हगार हरफिनबाय, थाबायनानै थांनो आसामाव होननानै बुंदोंमोन आरो। ओमफ्राय सोंबाय अबेनिफ्राय फैदों मादों, ओमफ्राय जेबो प्रब्लेम गैला, हगार हरदों आरो पुलिसफ्रालाय जेबो होनासै। नै गरमजोंनो मायदि खाना लाबायो। नैबेनो रमारिनिया बासबो खारदोंमोन, ओमफ्राय लाखिनाय अर्डार गैयाना, लाखिनो मोना। माने मबाइल चार्जार होनाय माने बेनोथ' प्रब्लेमा लोगो जाबाय। लामाफ्राव सेन्टार लाइटफोर दंना, बेफोरावनो कानेक्सन खालामनानै होनांसिगोन। जानायनि बेबस्थाया दखानफोरथ' खुलाखा नालाय, बेयावनो जा मोनजायो मेथाइफोर बायनानै जानोसै, ओंखामथ' मोनजाखाला। ओइ माखासेफ्रा थाबायख'नो हाया, नै जों साथामाल' आवगायबाय। नै साइकेल लाबोबानो जायोमोन ब्र', साइकेलथ' लांनो हागौमोनलै, नाथाय दखानफ्रादि बन्द' ना, साइकेल दखाना बहाय बायब्रबना मोननो। नङाबानो साइकेलखौनो गंसे गंसे बायनानै लांजागौमोन, 9 जन दंमोन नालाय मानसिफ्रा। नोंलै जोंबो फानजाबाय ना, बिदिनो मोजाङै थालाबानो जाबाय। मोखां सुना लाग्रोसै एसे। थाबायफिननोसैलाय। सोरबा सोरबा नै जिरायबाय हालानो। हराव बहा थागोन? हराव माने जों ब्र हरावबो थाबायगोन, गाबोन सानफ्राव 2 घन्टासो उन्दुगोन आरो एसे जायगा मोजां लानानै। दे होमबा लाइभखौ दोनथ'लायनोसै, मबाइल बेटारि चार्ज गैया, प्रब्लेम जायोना, चार्ज होनो दिगदार। बाय बाय।